UPPL थामथि बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय मोनबा बियाबाव बिजाथि फोसावबाय UPPL दोलोआ 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबाव UPPL दोलोनि बिजाथि महरै पवित्र कुमार बर'खौ फोसावबाय 47 नं माजबाद बियाबाव UPPL दोलोनिफ्राय रबिन्द्र बसुमतारीखौ बिजाथि फोसावबाय 19 नं सिडली विधानसभा बियाबाव UPPL नि बिजाथि महरै बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ फोसावबाय 4 नं बावखुंग्रि बियाबाव प्रतिभा ब्रह्मखौ UPPL नि बिजाथि फोसावबाय 5 नं पर्वतजरायाव आयुब हुसेन मण्डलखौ UPPL नि बिजाथि फोसावदों UPPL थामथि बिजाथिनि मुं फोसावबाय मोनबा बियाबाव बिजाथि फोसावदों UPPL दोलोआ गरेस्वर बियाबाव पवित्र कुमार बर' बिजाथि माजबाद बियाबाव रबिन्द्र बसुमतारीखौ बिजाथि फोसावदों आरो सिडली बियाबाव बिजाथि रनजित बसुमतारीखौ फोसावदों बावखुंग्रि बियाबाव प्रतिभा ब्रह्मखौ बिजाथि महरै फोसावबाय पर्वतजरायाव आयुब हुसेन मण्डलखौ बिजाथि फोसावदों।